जोंजाल कतारमाओ कलाइजाक कलकाताओ बीएड खायनाय स्टुडेन्ट दं अबहाय कक्तमा एक्सन स्लाइबो गोबां बीएड खायनाय रक बरकनि डकुमेन्ट रिजाइया दाबुबो एजेन्टनि बखाप्ति बरकनि डकुमेन्ट अरिजिनेल एजेन्टनि थानायबो याफारजाक अ डकुमेन्ट रक बरक दाबु गोबांमा जब एप्लाइ खालाय थानायबो बरक नाङै दं एजेन्ट वाइरेवै साननि यागलबो डकुमेन्ट रिजाइया रनाय हनी तिनी खाना हनी सामांग रिजाइया अ स्टुडेन्ट दक बीएड खलायि पाइका फियाबा डकुमेन्ट ताबुक बरकनि याफाव रिजाइयाखौ याफार जागिया हायनि बागै पाइथागो जले जागै बीएड स्टुडेन्ट दक ताकार जला बीएस थांगै एजेन्टनि मुंगै एफआईआर खलायका बीएड स्टुडेन्ट दकनि डकुमेन्ट दियानि बागैनो अ स्टुडेन्ट दक जले जागै एजेन्ट सुकुमार देबबर्मानि मुंगै एफआईआर खलायलेका ताकार जला बीएस थांगै जों अपिएस फाइजार जों तो फाइमान जा फाइल मीडिया रखना जों तिने जगह फाइल सब बजाक तिने ताकत जला पीएस तिने जे इशू कैसे तंगो बीएड स्टूडेंट रक जे प्रो बीएड खाने बागै रोंग सोंनाय रक परिना बागै तिने कैसे ताकत जला पीएस बाय खबजाक सुकुमार देबरमानी तैयै बरक कैसे बीएड खाने बागै बरक कैसे एग्रीमेंट खायजा अबनि बिथिंतै गोबांमा प्रब्लेम न तैयै तिने स्टूडेंट ऑफ डॉक्यूमेंट तब सजवारती माया अबनि तैयै जों किसा मिसा खानावनो मौनि जे प्रब्लेम कगनो स्टूडेंट ऑफ खुलबे थावनो जों तिनी अब ताका जला पीएस फाइमानि कारण थाखाय जों तिनी अब बीएड स्टूडेंट ऑफ तिनी डॉक्यूमेंट माया अंगै माफी मानि और सुकुमानि मंगै एफआईआर खायना फायो जों हिते वेस्ट बेंगल बीएड खायने रक 30-25 सीजन के तिनी डॉक्यूमेंट ताबु खान बरैया जों बारबार सानका तिनी डकुमेन्ट सानमां तिनी प्राय 3 बছর लाई तंका बोसोरो कक्सिमि रुवा माननाय नरन डकुमेन्ट रोनाय तिनिसिमि सावो रुया ओंखाय जों बाध्य अंखा जे जों तिनी बिनि मंगै जों एफआईआर खालायनि जों माफायका जों आगियो एकबार फायका आप्रुके इलेक्शननि बागै जों ताबुक बो एक्सेप्ट खालाम गालाक ताबुक जों अब डिउटी इलेक्शननि बागै बिजि दङ माहायनि सावबो सात उसी ओंखाय ताबुक जों हायनो माफायका जों डकुमेन्ट्स मायानि बागै जों नायो तिनी ओ ताका जला पीएस नि आन्दाकै जों सुकुमानि याकनि बाहायके डकुमेन्ट मानाय आबो जों नायो जों प्राय अब 100 ऊपर दं जों डकुमेन्ट्स मायार प्राय 120 जना दं डकुमेन्ट माने अरिजिनल डकुमेन्ट माध्यमिकनि मार्कशीट तारपरे एडमिट ग्रेजुएशननि मार्कशीट ताबो जों डकुमेन्ट्स मायाव जिनि अनेक जों गालाते दंखा जे जों ताबो जे जेल पुलिसनि डकुमेन्ट भेरिफिकेशन मा खालाया तारपरे स्पेशल एग्जीक्यूटिव नि डकुमेन्ट भेरिफिकेशन मा खालाया डकुमेन्ट नाङै दंखा रिगारादि दारा केबो माननायनि सिमि साइ दङ आबो जेरक्स बायदि रिगारादि आबो अरिजिनल उलो रोनाय उलो माननाय हिनि सादि माहायमां साइ जोंनो थकoi दंखाबो प्राय 2-3 बছর धरि माइके जोंनो कुनु माननाय सिमि हिनि साइ दङ रुसिरियाबो ओंखाय जों बिनि मौसुमिया तुताय जों बिनि मंगै बाद दंगै जों अब ताका जला पीएस एफआईआर खायना बागै माथायका ओंखाय तिनि नंनो जे अ ताका जला हास गरि पीएस नि उसी नंनो तिनि तामसा जोंनो तिनि 7 बोसोरनो आसासे हाथियासे नरक तिनि एफआईआर खायका काहामखा आबो बिनि बिरुद्धे जों एक्शन लानाय ताबो नरक चिन्ता थांदि जों रेरनाय बन नरकनो जेसेबां डकुमेन्ट रोनानि बागै जोंबो जायथंनाय माहि कक आसासे हातासुन दंबाय दै प्रमोशन ग्रुपनि जथन दंबाय ओंखाय स्पेशली सोंथिनि अर नुगो जाका कायसा साना थाखा जे अनेक बरनि बागै स्पन्सर माथा हायमा दंला जाना तेबा एक्शन ऊपर स्टूडेंट्स एबा कैंडिडेट बुस्थुनि सालो जब एप्लीकेशन थांनाय फोरोंनायनि कुनु बर गोबांमानो आसा आकांक्षा खालायफोरनो फरिजोखा बीएड खायलेखा बर कमप्लीट दंखा आबनि यागलो बीएड नि कमप्लीट दं माने आबनि सर्टिफिकेशन मायाखौ ते बर आफरो परिफरो जे एजेंट आबो बरनो थकगै जे जागा ओरिजिनल डकुमेंट ना सिनांगा आरो दमार माने आबनो थकगैनै बरनि थाने नारगि देखा ताबो आ एजेंट बरनि डकुमेंट ना क्रिटेरिया बागै बर जों जला खसाबा ओके बसकां साला तिनि लुकर केबो कुनो व्यक्ति बे आमथि है के सोजायति आमन सुनायो ते बसकां साला केबो जदि आमथि प्रॉब्लम खसा खलाई तंगाके तिनि के एसे बरमता जों लगे मन तो चिन्ति प्रसाद